बाय बाय खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ आरो फिन खेबसे बरायनायखौ बावहरनाय थाबाय ओमफ्राय नै दिनैहाय बे दंफैलायो आरोना जोंहानाव माने हरसो आरो मा होनो जोंहा टिभि नायनो फैबाय थायो आरोना बियो ओमफ्रायो बिदिनो सानदों जानला मोनला भिडिअ बानायलाबायलायसै आरोना दिनैहाय ओमफ्रायो टिभि नायनो फैनाया ओमफ्रायो रावबो लोगो गैयि नायाखै आरोना आंथ' बिराद टिभि नायनो बाखायो ओमफ्राय मोसानो थोनदों आरोना आं बेखौ मोसा ओरै खालाम नुवाखै आं ओंखाम जानो नागिरदों आरोना नै लोगोफोर ओंखाम जानो नागिरदों आं खुरैयावहाय ओरैखौ नोंसा बबेसिम लाबोनाय इसिबां नङा बैनिखौ ओइ दानि आखाइ जागोन इसिबां बबेसिम हा इसिबां लाबोदों ओंखाम जानो नागिरदों आरोना नैबे एसेल' जाथार आं ओंखाम जानायखौ नायगासिनो बि नै लोगोफोर कारेन्टबो थांना होदों लाइटबो गैया नो जानोबा मा हाब मा फै आथिं हरग्रा ओंखाम जादों आं आयौ गोरलै बायदि गोलैलायबावबायसो नै ओंखाम जानायखौ नायगासिनो लुगैदों जानोबा ओरै जाखायो बुरजा जाबा ओइनिफ्राय दाबो जोंग्रा ओइनिफ्राय फैदो होनग्रा ओइनिफ्राय दखाननिफ्राय लाबो बैनिफ्राय मोनो होमबासो ओरै जानो हागोन मा औ बिदिया ओइयाव बिदि नायदो गोजा जाबाय ओंखाम जानायनि मजायानो आलादाखानो लोगोजों माने बे आंनो माबा ओंखाम जानायाव थाफाबाय थाबाय आरोना ओमफ्राय जानो जासिबाबो जाथारा ओंख्रि गैया नै नोङो आंखौ ओइयावहाय मैया ओइयावहाय माया नङा दाख्लैयो ओरै लाबोबा आङो नों ओरै खालामदोंना आंखौ थाग्लि जेमावा मा भिडिअ खालामखायो नै बियो मोसानो नागिरदों आरोना दे मोसाद' खालामद'
दों एक्ट्रिसा जि डिजाइन खादों बे मानसिया जि ओमफ्राय माने आवाज रावाल'सो ओंखारा आरोना ओमफ्राय बिराद एक्टिं रोंखागौ आसोला माबायदि बायदि खालामो दे माने जोङो दा मोनासो हरसो आरोना हरावनो ओमफ्राय ओरैनो भिडिअ बानायलाबायबाय नै गोदाव सोरावनो रेडि खालामनाय जाहैबाय आयौ बेखौबो मालाबा कभार भिडिअ बानायनो होगोन आं र' माने बानायनोथ' हागौमोन नाथाय मानसिया खोनाया ओमफ्राय गाना मा गान जादों जेबो मिन्थिया ओंखायनो जानाय नङा बेबो बिराद आफसुस आरोना माने आं खोनाया होनबाय थाखायो आरोना आन्दासैसो मोसागासिनो दाथ' गानबो गैया जेबो गैया हारसिंनो आन्दासैनो मोसालागासिनो इयो माने खोनाखाया नालाय माने हारसिं गोसोआव जाफैयो बेखौनो माबालाबायबाय आरो